क'क्राझारनि ना मानियाबा दाम गोसा गोसानो फाथैया ओमफ्रायहाय माबानिया गुवाहाटिनियानो दाम खम खमनो होमबा बोरै मिथिखो बियो गाव फाथै सोलाग्रा नङाब्ला फाथै गेसाव सोलाग्रा नङाब्ला बोरै मिथिखो आरो फिसाय थैजानाय ना मानाय बैनि फाथैखौ सोलानो रायजो राजाजों हमनानै मिटिं खालामनानै होसो होसो बुजानाया बावबाय नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायलायबाय ओमफ्राय लोगोआव नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमब्ला ओमफ्रायहाय माने बिथाङा जोंहा फाथै मा होनगोन फाथै गेसाव सोलाग्रा आरोखि माब्रै होनोब्ला नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्ला नोंथांमोना मोनथिगोन बुजिगोन आरोखि थांनाय समाव बिथाङा गोबां काहानि जालांखाबाय नङा होमबा दा बेखौ लानानै बिथाङा आंखौ ओरैबायदि कमेन्ट हरदों नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन आरोखि ओमफ्रायहाय थांनाय समावहाय बिथाङा गावनो बुङो माबा नानेखा ब्रेवनो बेजों रिल्स बानायानो जों बायदिजों भिडिअ बानायनो समाया रिल्स बानायनो समाया एलबाम गानो समाया होननानै माने ससियेल मिडियायावहाय ब्ला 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 बखिफ्ला मा खालामो बियो बैफोरबायदि भाइराल ना जाय भाइराल जाग्रा बैफोरबायदि मानसिजोंहाय थाङै थुङै माने बखिफ्ला रायफ्लानो माबा फाथै फाननो फैदोंनो गुवाहाटियाव माबा फाथै फाननो फैदों गुवाहाटियाव माबा फाथै फानदों बायदिसिना होनै बिथाङा मा खालामो रायफ्लेनो थांनानै बैफोरबायदि फेमास जानाय भाइराल जानाय बैसोरबायदि मानसिखौ लोगो हमनानै बिथाङा रिल्स बानायो ओमफ्राय मा बुङो बिथाङा एल'बाय होननानैबो बुंलायलाङो अब्ला लोगोफोर दानिया नैबे मोनसे एकदम डेन्जार माबायाव फैदो दा बिथाङा बेवहाय बुंदों जाहैबाय मा बुंदों खोनासंदो नोंथांमोनहा गोबावानो जाबायमोन मैदोम बसुमतारिया भिडिअ लाबोआखै सानब्रै सानबानि बारलांबाय आरोना भिडिअ लाबोआखै दिनै आरो फंनैसो बाथ्रा सावरायनो होननानै ओंखारबोलायबाय मिथिबाय नैबे साननैसोआव नोंथांमोना नुबोगासिनो दङ सोरबा सन्जिब एक्टर जाहैदों मिथिबाय आंथ' बांद्राय मोजांबो सिनाया बिथांखौ सोरबा सन्जिब एक्टर होननाय आरो जुरि रानि बर' जाहैदों मिथिबाय जुरि रानि बर' माने सानैजों मायबा हमख्रबलायनाय मायबा मायबि माने ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय दङ सानैजों मिथिबाय ना दा खोथाखौ आङो एसे सालिजारि नायदों आङो एसे माने खोनानो मोनदों आरो किसुमानजों आङो बाथ्रा सावरायदों जेनेबा ओरैबायदि जाहैदों जेनेबा जुरि रानि बर'जों जेनेबा गुवाहाटियावहाय दै मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन गुवाहाटियावहाय लिभिंआव थादों आरोना माने बै मा होनो सन्जिब एक्टर जाहैदों मिथिबाय एक्टर जाहैदों बिथाङा मिथिबाय ना जुरि रानि बर'जों थारमाने मा लिभिंआव थानानै थारमाने मायबा मायबि आरो देहानि सोमोन्दै माने बुंला आङो बुंबा एसे गाज्रि जायो थारमाने सिटियाव थानानै ओमफ्रायहाय नों बेवहाय ओरैबायदि जाहैबाय माने बखिफ्ला रायफ्ला बिथाङा मा खालामो बैसोरबायदि माने फेमास जानाय भाइराल जानाय मानसिखौ होसो थांनानै बिथाङा माने नागिरहैयो आरो लोगो हमो रिल्स बानायहैयो माने सिगाङाव बियो बखिफ्लागोन दोखो रायफ्लागोन नङा होमब्ला दा ओमफ्राय बेखौ लानानै आङो माने बिथांनि फेसबुकआनो जा इउटुबानो जा जेरावखि जाया आङो बिथांनियावहाय माने जेबो कमेन्ट हराखै दै माने बेलेग मानसिनावहाय आङो कमेन्ट हरदों दा बे कमेन्ट हरनायाव बियो आंखौ ओरैबायदि बुंहरबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि ओमफ्राय आं दा बेखौ रिप्लाइ होफिनदों माने आङो बिराद गोजान 33 कौटि नङा होमबा 33 कौटि डलार हाजार कौटि गोजानाव दंफैयो भिडिअ बानायनो सम मोनाखै बेबायदि होननानै आङो माने रिप्लाइ होदों आरोखि आङो दिनैहाय बिथांखौहाय रिप्लाइ होनानै भिडिअ बानायना फैदों आरोखि मानो होनबा थांनाय समावबो बिथाङा आंखौहाय बुंदों माने गावनि नामावनो भिडिअ बानायनाङानो गावनि खिबुआव हाबनाङानो आरे बाबा नोङो मोजांब्ला थांनाय समाव रायजो राजाजों मानो मानजि जानायमोन रायजो राजाजों मानो मिटिं खालामनानै मानजि जानायमोन नोङो फाथै गेसाव सोलाग्रा नों बायदि मानसिया फाथै गेसाव सोलानायावनो रायजो राजाजों मिटिं खालामनानै होसो मानजि जादों नोङो बावबाय दानो बावबायबो बै समाव होसोना मानजि जानायखौ दिनैनि दिनाव नोङो मा बुङो थांनाय समावबो बिथाङा बुंदोंमोन दै लोगोफोर माने गुवाहाटियावनो बै फाथैखौ एकदम दाम खमावनो मोनो जाहैदों बिथांनि भिडिअआबो आंनाव दङ बै राव बुंनायाबो माने
फाथैखौहाय दाम खमाव मोनो जाहैदों गुवाहाटियाव हा एकदम माने दाम खमनो आरोखि होमब्ला माने जिबौनि आथिंखौहाय जिबौआसो नुयो नङा होमबा हा दिनै बिथाङा फाथै गेसाव सोलाग्रा फाथै गेसाव जायाब्ला बोरैथो मिन्थिनो बेफोरबायदि बाथ्राखौ हा गुवाहाटियाव दाम खमाव मोनो होननानै बोरै बुंनो हाखो नंगौना नङा अब्ला बे फाथै गेसाव सोलाग्रा नंगौना नङा हा थांनाय समावबो नैबे दा जिथुनाखि गाव बुंलांनाय नङा होमबा बेखौबो बुंदोंमोन बेयो बायदिसिना देहानि सोमोन्दो लाखिदोंनो मादोंनो हा साननैनि उनावनो बिथाङा मा खालामखो थांनानै होहैबाय आसोला हा रिल्ससो बानायहैबाय बानायो हा दिनै बिनि बानायनि सिगां मानो बखिग्रोयो मालायखौ बैखौ बखिखांनानै मानो रिल्स बानायो मानो लोगो हमहैयो लाजिया नोङो फाथै गेसाव सोलानो नागिरग्रा मानसिखालै नोंखौ मिन्थिखायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना कमेन्टखौ नायनो हागोन बेखौहाय सोर मा कमेन्ट होदों आरो आंखौ बै गावनि चेनेलावहाय भिडिअ बानायनानै हगारदों बैयावबो थांनानै कमेन्टखौ ओरैबायदि नायनो हागोन माने रावबो 100आव 99%ल' नङा 100+1%आनो माने बिथांखौ ओरैबायदि गाज्रि बुंहरदों ओरैबायदि राय हरदों लोगोफोर दा बुंसै अब्ला नोंथांमोना नैबे आं कमेन्ट होनायावहाय बै बेलेग मानसिनि फेसबुकआवहाय भिडिअ आपल'ड होदोंमोन दै बिसोरनि रिल्सखौहाय दा बेवहाय कमेन्ट हरदोंमोन आङो फाथै गेसाव जाग्रा होननानैहाय दा बेवहाय गोबां मानसिफोरा माने रिप्लाइ होफिनबावदों आरोखि बिनि सायाव अब्ला नायनो हागोन नोंथांमोना स्क्रिनाव आं बैयाव बुंदोंमोन जाहैबाय फाथै गेसाव जाग्रासो बे सासे होननानै मिनिदोंमोन आरोखि दा बेवहाय बिथाङा बुंहरबाय आंखौहाय दै नोंथांमोना स्क्रिनावथ' नुखाबाय नङा होमबा ओइ दै आल्टुनि बिमानि एकदम बेखौ बुंजाला आरोखि साला नों फाथै सोलाग्रा नों कमेन्ट आङो बेलेगनि माबायावहाय कमेन्ट हरनायाव नोङो बेखौनो मोदोमाव नांदोंब्ला ओमफ्रायहाय आङो बेयाव बुंहरदों नोंथांमोनाथ' नुखाबाय नै स्क्रिनाव नोंनि नोमानि नोम्ब'नि हिनजावनि ना नोंनानावनि ना नोम्बैनिखौ बुंखो नोंलाय आंथ' रावनिबो नाम लायाखै सोर नोंलाय आं हाजार खौथि डलार गोजानाव दंथ'यो बेखायनो भिडिअ बानायनो सम मोनाखै साननैसो नेथ'बाव र' जावसिजोबनो आं होननानै बुंदों आरो माने बे बिथां फाथै सोलाग्राखौ मानसिखौनो स्क्रिनाव नायलाय गोदाना माबा मा होनो बेखौहाय फादग्रा नुखायो मानसिखौनो माने सोलाग्रा बिदि नुखायो आरो ओमफ्रायहाय दा सासे मानसिया बेयाव बुंदों जाहैबाय भाइराल जायो बेजोंनो रिल्स बानायो माथो दुखु दा खालाम आं दं नायनो सापर्ट होयो इन्टारेस्टिं माने जाय भाइराल जायो बेजों माने रिल्स बानायो जाहैदों आरोखि नङा होमबा औ दासो जादों ओमफ्रायहाय बेवहाय मा बुंदों सोरबा हिनजाव भाइराल जाबाथाय आदा उमुखाखौ कन्टेक्ट खालाम माने कन्टेक्ट खालाम आरोखि ओमफ्राय नै आरो बेयाव बुंदों सासे जाहैबाय नाफाम सिखावसो बे आरो नेक्स्टआव बुंनो जाहैबाय खालि जाखांबा जाहैग्रासो जाबाय माथो माबायालाय उमुखायालाय होननानै बुंदों आरोखि दासो जादों बेहालाय भाइराल जानाय हिनजावखौल' नुयो नामा आं बुंनाय राव नङा स्क्रिनाव नुबाय थाङै थुङै उमुखानिसो हाबा उमुखायासो हाबा लानांबा होननानै बुंदों आरोखि ओमफ्रायहाय बेनि बे भिडिअखौल' सेन्स ओमफ्राय आरो सासे मा बुंदों जाहैबाय उमुखानि हासुग्राया एकदम ससे लथार 2 इंसिल'नो सेस ओमफ्राय भिडिअ बानायफ्लानानै दा फाथैनि दावराव खालामनानै लागाय गावनो दावराव गरम खालामनो लासैयो होनना बुंदों आरोखि
ओमफ्राय दा सासेया बै मानसिया बैखौ बाय बुंदों जाहैबाय होद बुरबक मालायखौ एडभाइस होग्राया बिदि बखियो लरग होननानै बुंहरदों आरोखि गोबां माने बुंनाय दङ आरोखि लोगोफोर ओरैबायदि गावखौ बिराद गिदिर स्मार्ट खालामनानै साननानै लायो जोंहा नैबे फाथै गेसाव सोलाग्राया माब्रै फाथै गेसाव सोलाग्रा होनना बुङोब्ला थांनाय समावथ' मिन्थिखाबाय बिथाङा गावनो अबावबा क'क्राझारनि ना मानियाबा दाम गोसा गोसानो फाथैया ओमफ्रायहाय माबानिया गुवाहाटियानियानो दाम खम खमनो होमबा बोरै मिन्थिखो बियो गाव फाथै सोलाग्रा नङाब्ला फाथै गेसाव सोलाग्रा नङाब्ला बोरै मिन्थिखो आरो बै माबायावहाय सासे आइजोखौ फिसाय थैजानाय ना मानाय बैनि फाथैखौ सोलानो रायजो राजाजों हमनानै मिटिं खालामनानै होसो होसो बुजानाया बावबाय हेलौ बहा दं नोंलाय अखाबो हालायलांबाय अब्ला लोगोफोर अखाया बिराद हादों नै दायो एकदम स्रुद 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 स्रुदनो नुबायना लोगोफोर अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय जोंहा फाथै सोलाग्राखौहाय नोंथांमोना मा कमेन्ट हरनो गोसो जायो जिब्रालायनाय कमेन्ट हरदो